Apa? Haydi. Woi, nungguin ni mana bisa gol kerja nak? Nungaplah. Hey, nunggu mau makan bisa? Hah? Nungaplah. Nungkau itu, bema? Oh sorry, dong. Bema, nungkau itu. Belai nongkai sikasho. Zai baru kurik jangan. Ni ada anak orang dong kau bosho. Hai, kaca dah hai. Hai, mana hong kumai? Nak buat sinema body siapa hai? Mulai mbak. Pidu, kadu. Tuh. Hei, kau sekarang, Paisyah. Ayo. Hei, kau sekarang, Paisyah. Ayo, sekolah aja bay. Hore bang. Hei, Paisyah kau sekarang. Ayo, sekolah aja bay. Sekolah. Hore bang. Masa begitu? Iya, sekolah. Paisyah lang kerja bay, Paisyah kau. Hei. Bikin apa? Hore bang. Ayo, maaf si망쳐. Ayo, udah anak Paisyah lah. Ayo, sekolah lah, sekolah. Ayo. si망쳐. Ayo. si망쳐 말라. Sekali kau tak kenal aku. Sekarang wali Paisyah sekolah kau nalang. 아유, 가시 콤자 보셔. 능실 나도 나마. 나 시켜도 말으면. 아유. Orkina terlebih baik. Ang ini besok mana anak aku? 마블이 듣고 마크. 가시가 함라이. 만 비샤스를 정라이. 아유, 셰. Bijin orkina betul. Makau harus nanya kamu dah sampai. Kau ni pesai selalu kau macam ni kinai. Jabalai, orang bah MJN regan tak aku. Bosan dia unak jenis yang menferdem. Maya be pasok kau. Tampai mana hebu plandeng pagla. Hei, dia kon bau dong. Hinjau kau selada nak kon dia plang baik. Kau ni kebesaran tua, mana kebesaran tua? Gejajaसो बायदां बेबायदिनो फिसाय बुयै जादों नोङो मालाबा बुयै बुथारसिगोन बियो आंखौ बांद्राय रागा खरा हिनजावखौ लानानै लाब गैमारा
खाथियावसो लोगो मोनबावो नै एरखेलांगासिनोलै Woi ada malah kera. Kamu kali maza kera ada. थै मा जाम्ब्रा दहाय फुङाव मोसौ खायनायाव मोसौ गंनांनायाबोलै हाब आदा मोसौ गंनांना बाजैनिसो सौख्लाला बायजादोंब्रा Cibu gaya le, bisa mat dong bendang. दा फाग्लाफोर बिदि नङा नों साननाया जेबो जायाखै मोसौ गंनांदों होनखाबायना दहाय हिनजाव आंखौ बुदों आयो दहायसो ओंखाम थाम संहैनो टावाराव होना फैदां आरो नोंस्रा बिदिसो बुंदों थाथ' जानला मोनला जानला मोनला Nongtara lebe, kau sini jangan gegam raja ya. Isi beri baca mana? फाग्लाफ्रा एसेयावनो हमनो हानोसैमोन अबसे मोसौ गनाङाखै दहाय फुङाव हिनजावनि ओंख्रि जाफ्लांनानैसो खोरस्लिजों थां होदोंमोन बेनो गोजा जाना थादों अबसे आंबो हिनजावनि गेजेनथारलै हिनजावखौ आं बुनो हायो गोसोब्ला खिन्थु आं अननानैसो बुवा दे जेबो नङा होनब्लाबो आरो हनै मासे सारोन हगारजानाय लोगो मोनबावलायबायलै एरखेलांथों ओइ र' हाब मोखाङावलाय मा गोजा जाखो मा होननानै खाथायनांगौ जालायखोलै बेबायदिलाय दहाय खाथायबाय दा मा होनबावनांगौ आदा मा गोसोखांखो जेबो जायाखैलै मा जाद्लाबायनो मा मोखाङावलाय मा जादों ना बाजैजोंसो बुजादों नामा नों मा होनदों साला बे गय फिथाइ हानायाव गय फिथाइ सिरि देरनायखौ नुवाखै नोङो बाहाल मोन्दों मेगन फिथाइयाव नांनायखायसो खावलायाव नांनायखायसो हाब आदा नोंनि गय बिफांनिफ्राय गोग्लैनायखौ बोरैबासो मोनखांबायला आंना दाय मा बोरैबा मोननांगौ थाथ'दो आंहा थांसै नङाबा दा बे फाग्लि अरखानाय गोनांजों थाव आया ओइ आदा जाग्रा लाबोखै नामा हाय मा जाग्रा लोङाब्लाय थाथ'दो थांसां जायाफ्रामा माबायदि मानसि बियो बेसे बे हिनजावजों खादौजों बुजालाय खोरस्लिजों बुजालाय एखमबा जोजालाय खालामजाबावोब्रा आंलाय जानला मोनला हिनजावखौ मोनफ्लांबायलां आं रागा खरा हिनजावखौ मोनबाय खिन्थु आंनि गामिनि सेंग्राफ्रा बिदि हिनजाव दा मोनथोंलै रागा खराखौ सोर भगबान शाला सैमाफोरखौ सिमाङावसो आंनि फैसा खावनाय नुदोंमोन आं आरो दिनै मोगथाव नुदला जोबबावबाय दा जेखौ लोगो दामोन मोनो बेखौनो मोनो बेसेबां थगायबोनांखो आं बेलाय सोरनि भुल नोंनि ना आंनि नोंहालाय मानो मोथिखानानै मालायनि बाहागो जानांगौ रायखस बायदि आंलायनिसो सानदोंमोन दा गावहा हारसिं बारा हायना लानोसै आंनो खम हायना होनोसै नुदों नों फाग्ला अरखेनाय गोनां हौवा बुनायखौ एसे खम खालामदोब्रा हिनजाव जाथिया बारा हौवा बुदलाबाय थानाङा आंखौ मोननायखायसो गदों नोङो मालायखौ मोनबाथ' सेस जागौमोन नोङो अरखेनाय गोनां माने मा नोंनिबा नों बायदिखौ अरखेनाय गोनां नों बादिखौसो अरखेनाय गोनां होनो दा गावहा एसेयावनो रागा जोङो बिदिखौसो अरखेनाय गोनां होनो दा फिसाय बुग्रा हिनजाव
बोस्लायहैग्रोला नोंहा बोस्लायनो हाया नुवाखै मा मावदों बेफोरखौ दानो थिक खालामना लाखायाबा उनाव आं फरायनोसैलाय नोंल' खोब मावथारदों खामानिखौ गावनिखौल' खामानि सानथाराखै बे हिनजावफोरनाथ' माबायदि खामानिया बेखौनो माव बेखौनो दोन बेखौनो मावफिन आंलाय ओरैनो थाथारदों खिबुआव मेगन गोनां गावनिबानो खोब ओरैनो जिरायनानै थादों बायदि मोनथारदों बियो बोस्लायहैग्रो नोंबो नाव सहैगौ दालाय मा बिमोनाव फैगोन ओइ दोस्लायनोसै र' थौ गोख्रै दा सोरबा सोरबासो बोस्लायफैगोन बे थौ बे फाग्ला मा सिगौ जाखो बे जाबायलै थौ न'फ्राव खिखानो मा जायोब्रा थौ नै बेखौनो बोथोरसै नामा बे जायालै जाबायना गोमखौ जाखानांगौ फिसाखौ खावाबो गिदिरखौ खावाबो हमजाबा मिथिङाव गसंखानांगोन हमजानायनि खोथाखौनो दा बुंलै फिसाखौ खावना हमजाबाबो बोरमा सिखावना मोनखागोन ओंखायनो गिदिरखौ बोथोरखानांगौ थां होगारलां हमजानाय खोथा दारलाय थौ जाबाय नालाय जाबाय नामै गुनै जाखानांगौ हो बेयावनो खिनोसैलां रावबो नुखानाय नङा हेय आयौ मा बोरमा बालाबायखो जायगायानो बारा थिग नङा नामालै बे बिगुरा मा मोनफैलायखोब्रा ओइ नारखो नों नुजाहैदोलै है नुजाहैयालां आहासो सिखाव हमजागोन बे थांदोलै जेबो नङा दा डिस्टार्बसो खालामबाय थागोन बे औ थांदो थां देलै दे खिन्थु माबा जाबा बासायनांगौलै औलै दे नोंजायल'ल' थां गिदिर नंदां नोंमाय आंखौ हनै बेजोंनो गाबथारदोंमोनलै थांनाय नां माबा मोनसेथ' लाफाखानांगोन नेटखौ लाना थांनांसिगोन सिगाङाव नुजाफैया मानो मोदाय दावदाय ना भुत नायथारनां बाहेरायाव ओंखारबा मानो सौसिन सौनानै हुलुमबा दोनसै खोमासो दैसो नोंहानाय गोदाव सोरावबा खोमासो दैसिगोन खोथा गैया आंसोलै फाग्ला आंसो र' आंसो नोंसो बोरैबासो मोनखांबाय आङो नोंनि हाग्रा गेजेराव बोरमा गाबहोनायखौ हैद फाग्ला मा सानो नोंलाय बोरैबासो मोनखांबाय आं बे नोंनि बोरमा सोगाबनाय आखलखौ बिदि नङालै र' फाग्ला खोनासं बोरैबासो मोनखांबाय आं बे नोंसिनि ज' हाग्रायाव बोरमा सोनायखौ खोनासंब्रा र' आं खोनासङा बोरमाखौ हानजा नांनानै जिनाहारि खालामदों नोंसोरो बोरमायाबो फुल पान्थिबावसो बे बोरमायाथ' आधा घन्टानिसोलै हानजा नांनानै जिनाहारि खालामग्रा दा र' खोन्थाहैना
फाग्लालै बे मानसिया सेस जाबायलै दाना नुजानानै दाना बरनामसो खालामजोबसिगोन बे दा थ'दो माबा मोनसे खालामनांसिगोन थ' नोंसिनि थाखायनो जाजोब्बाय नै गुमै बहा थांनो आगै फैबायबो सफैयाखैबालाय नोंजों बोथोर रायलायखो गुमै दे आगै दे नों बहा नेगासिनो दंथारो दे गुमै थांग्रोदो आं बोरमा दोस्लायहैग्रोनोसै औ जाबाय बोरमा दोस्लायहैनां मा बाथ्राब्लाय मा दे खिथा हा हानजा नांना बोरमाखौ जिनाहारि खालामदों मा सरि राव जाखो बेलाय नंमारगौ बेबायदि हिनजावफोरनि गेजेराव जिरायनो मोनब्ला गावखौनो गाव राजा बादि मोनखायो आं दाथ' सानैखौबो आंनि हिनजाव बादिसो मोनबाय आं जाथारलायबाय बेना मोसौआव थांनांला मोसौआव दोस्लायनांला टाइमा जालायलांबाय जिबना खाथियाव जिरायफानायखाय मेगन सालायबाय बुरारि थांनोसैलै र' जाखांबा बोरै बिदि खामानि थिनथारखो औ ना गुमै दसे रेस्ट लायाबा गोदाव सोराव जाखांग्रोबालाय खामानि मावजायो जाखांग्रा बाहेरायाव थांब्ला लोगसि खारोनो ना आगै आगोलाव नुनाय मोनबा नोंखौ लामोनलां आबायखौसो लाथारगौमोन आं मानोसो लाबोआखै गुमै नोंखौ लोगो मोनग्राखिना आगै नोंबोखौसो ग्राव लोगो मोनग्रोबाय नङाबाथ' नोंखौनो लाबोखाथारगौमोन आं दाइलग होबाय थानो ना थांनो जालायबाय अरखेनाय गोनां ना थांसै थाथ'दो दे आगै दे आं दा फैफिनगोन बे जाखौल' मोनां नारें जुमब्रा लाबोफा लाबोआलां सान्दुं गोसायाव लाबो गुमै लाबो दे आगै दे नोंनोबा लाबोगोन आं